खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङाव दङ, मानगोनां सीएम प्रमद बर'आ उदालगुरियाव सोलोंथायारि बिल्डिं आरो गथ'सा पार्कनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनहैदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव सोलोंथायारि आरो रंसायजाथाव बिथायारि सानज'थाइखौ दावगाहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान सुरनायाव मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम श्री प्रमद बर'आ मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दिफां नरबालिनि उदालगुरिनि बेंखनाव मोनसे गोदान सोलोंथायारि न' लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनो। गोदानथार सोलोंथायारि सुबिदानि थांखिया सोलोंथाइनि आबहावाखौ बांहोनाय आरो फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि बांलांनाय गोनांथिफोरखौ आबुं खालामनाय। बे मावथांखिया ओनसोलाव सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय BTR सोरखारनि रादाय होनायखौ दिन्थियो। गुबुन मोनसे गाहाय हाबाफारियाव मानगोनां सीएमआ उदालगुरिनि रौतायाव मोनसे गथ'सा पार्कनि अन्थाइ खाम्फाबो गायसनदोंमोन। बे पार्कआ मुगानि दावहारु करेन्द्रनाथ बसुमतारी, जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी आरो स्रबां सुबुं बिहुराम बर'नि गोसोखांथियाव बावनाय। BTCनि प्लेन ट्राइब एन्ड बेकवार्ड क्लासेस बिफाननि अनसाय बिफानजों लुजानाय बे पार्कआ ओनसोलाव गथ'फोर आरो नखरफोरनि गाहामखौ जौगाहोनो मोनसे रंजाथाव जायगा महरै खामानि मावगोन। हाबाफारियाव बिबुंथि होनानै श्री प्रमद बर'आ BTR सोरखारनि दैदेननायाव थांनाय 4 बोसोराव जौगानायनि सायाव नोजोर होयो। जों BTRआव सोलोंथाइ आरो रंजानायनि थाखाय मोनसे गोख्रों आरो गासै बिथायारि सानज'थाइ लुनो थाखाय रादाय होबाय थायो। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा EM, मानगोनां सुबुं, गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि समाज, जेराव फरायसा आरो फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन, जाय BTRनि जौगानायनि लामायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया दिन्थियो। नैथि खौराङाव दङ, सेरिकालचारखौ जौगाहोनाय। क'क्राझाराव सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। एरि दारिमिनखौ जौगाहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव हाबाफारि। सेरिकालचार बिफाना मैया क'क्राझार जिल्लानि भावरागायाव एरि मुगा एम्फौ फिसिग्राफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि आरो राननाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिनि थांखिया फिसिग्राफोरखौ बिगियानारि आरो अरायथा सेरिकालचार आदबफोरखौ नाजावनायाव सोलोंथाइ होनाय। रोंग'साफोरा गोदान मुगानि आदबफोरखौ नोजोर होदोंमोन, जाय आबहावायारि दिदोमथिखौ रोखा खालामनायजों लोगोसे दिहुनथाइखौ जौगाहोनो हायो। हाबाफारिनि बाहागो महरै गोनांथार फिसिनाय आगजुफोरखौ एरि मुगा एम्फौ फिसिग्राफोरनो राननाय जादोंमोन। बेफोर आगजुफोरा आखा-फाखाथिखौ बांहोगोन आरो बिसोरनि आयखौ बांहोनायाव मख'जाथाव बिहोमा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ, आबादारिफोरखौ गोहो होनो थाखाय दतमायाव हेफाजाबारि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। हेफाजाब बिफान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआ आबाद आरो गामियारि जौगाथायखौ हेफाजाब होग्रा सोरखारि स्किमफोरखौ जौगाहोनायनि थांखिजों क'क्राझारनि दतमायाव मोनसे हेफाजाब होलायनाय सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिया सानखौराङारि गोहो सुस्रांनायनि थाखाय साबसिडि आरो हेफाजाब, ट्रेक्टर, हासार बायनाय आरो बिथायारि सानज'थाइ जौगाथायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिफोरनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनायाव गोसो होदोंमोन। बेफोर बिथांखिफोरखौ आबादनि आखा-फाखाथिखौ बांहोनो आरो ओनसोलनि आबादारिफोरनि गेजेराव अरायथा आदबफोरखौ बांहोनो थाखाय महर होनाय जादों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव आथिखालाव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन माइरं दोनथुमग्रा नेटवर्क जौगाहोबाय थानायजों हाबाफारिया आबादखौ गोख्रों खालामनायाव गोनांथार बिफाव लानाय हेफाजाबारि आफादफोरनि सायावबो नोजोर होयो। सावरायनाया बे बाथ्रायाव गोसो होदोंमोन दि माबोरै समबाय आफादफोरा आदार रैखाथिखौ साबसिन खालामनाय, दिहुनथाइखौ बांहोनो आरो गामियारि ओनसोलफोराव रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनो थाखाय मोनसे गुदि बिथा महरै खामानि मावनो हायो। हाबाफारिनि मावख'गिरिफोरा गोसो होनानै बुंदोंमोन दि बेफोरबायदि हाबाफारिफोरा आबादारिफोरखौ गोहो होनायनि अनगायैबो थाद'नो हानाय आरो आत्मनिर्भर गामियारि रांखान्थियारि जौगाहोनायनि गुवार नाजानायफोरजोंबो गोरोबलायो। बे हाबाफारिया ओनसोलारि बाहागोआरिफोरनि गेजेराव हेफाजाब होलायनाय आरो गोदान दिहुनथाइखौ थुलुंगा होनो थाखाय मोनसे प्लेटफर्म महरै खामानि मावदोंमोन, जाय BTRआव मोनसे बांसिन गोजोर आबादारि इयुननि लामाखौ रोखा खालामदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ, हाग्रायाव दोननाय गारियाव 52 किल'ग्राम सना आरो 15 कौटि नोगोद रां बोखांदों। IT अपारेशनाव गोसोम रां बोखांदों। मध्य प्रदेशनि राजथावनि भ'पालाव आयकर बिफाना मोनसे गिदिर अपारेशनाव जाफुंसार जानो हादों।
बेवहाय मोनसे IT सिग्रोमनायाव 52 किल'ग्राम सना आरो 15 कौटि रां जब्द खालामनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे रांखौ हाग्रायाव लाखिनानै दोननाय गंसे कारनिफ्राय बोखांनाय जादों। गारिनि आयकर बिफाननि मावख'गिरिफोराबो बे गोबां बिबांनि सना आरो नोगोद रांखौ नुनानै सोमोनांदोंमोन। आथिखालाव गासैबो जाथायनि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो दं। खौरांनि बायदिब्ला आयकर बिफानआ मिथिनो मोन्दोंदि बेयो भ'पालनि साखाथियाव थानाय मन्द'रीनि हाग्रायाव गंसे काराव थाखोमानानै दंमोन। अपारेशननि समाव काराव गोबां बिबांनि सना आरो नोगोद रां मोन्नाय जादों। फोथायनाय जायो दि बे राहाखौ जाख्ल'नाय आरो आयेन बेरेखा हाबाफोरखौ होबथानो थाखाय लानाय जादों। आयकर बिफाननि बे खामानियाव सा 100 नि बांसिन पुलिस मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया लोब्बा दंमोन। बेयो लकायुक्ता आरो आयकर बिफाननि मोनसे जथाय अपारेशननि बाहागोमोन, जाय साननैनिफ्राय सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ जयपुराव मोनसे लामानि जाब्रबथायाव 40 गारिफोर खामनायजों सा 6 सुबुंनि जिउ खहा। मैया हराव जयपुराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। आजमेर र'डआव गंसे LPG गेसजों बुंफबनाय टेंकारा हरखाबै गंसे CNG गेसजों बुंफबनाय टेंकारजों सौग्रावदोंमोन। बेनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव अर नांदोंमोन। गंसे पेट्रल पाम्पनि साखाथियाव अर नांदोंमोन। बे अरआ गं 40 गुबुन गारिफोराव गोसारदों मानोना गारियाव राजालामायाव अर नांदोंमोन। अर खामनायनि दान्दिसे उनावनो गारिफोराव दावबायारिफोरनि गेजेराव दावराव-दावसि जायो। अराव सा 6 सुबुंफोरा खामनानै जिउ गोमायो आरो सा 37 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ CIT क'क्राझारआ सोलोंथायारि साबसिनखौ फालिनानै 3थि कनभकेसन फोरबो खुंदों। सेन्ट्रेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि CIT क'क्राझारआ मैया आसामनि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि कनभकेसन फोरबोखौ खुंफुंदों। डिप्ल'मा, आन्डार ग्रेजुएट, मास्टार आरो PhD आयदाफोरनि गासै 464 फरायसाफोरखौ मोनसे फोरबोआव बिसोरनि डिग्रीफोर होनाय जादोंमोन, जाय सोलोंथायारि साबसिन आरो गोदान दिहुनथायखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लादोंमोन, जाय गाहाय आलासि महरै खामानि मावो। CIT क'क्राझारनि बिथोनगिरि प्रफेसार A श्रीनिवासन आरो प्रफेसार आजिरा मोननाय निशिकान्त V देशपान्डे, बर्ड अफ गभर्नर्स BOG नि मासिगिरियाबो फोरोंगिरि सोद्रोमाफोर, ग्रेजुएटफोर आरो बिसोरनि नखरफोरजों लोगोसे नुजाथिदोंमोन। बिथांनि बिबुंथियाव प्रमद बर'आ ग्रेजुएटफोरखौ बरायदोंमोन आरो रोंग'थि जौगाहोनाय आरो बिजिरसंनायखौ बांहोनायाव CIT क'क्राझार बायदि फसंथानफोरनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन, जाय BTR आरो बिनि बायजोआव दावगानायाव बिहोमा होयो। बे कनभकेसनआ सोलोंथायाव साबसिन होनो आरो समाज आरो दारिमिनाव ओंथिगोनां बिहोमा होनो थाखाय थियारि रोंग'थि गोनां जिउ राहा दिहुननो थाखाय CIT क'क्राझारनि सोलिबाय थानाय बावसोमनायखौ दिन्थिफुङो। बेनि गेजेराव बे दाननि गिबियाव रामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ माजुलि हारिमुआरि मुलुगसोलोंसालिनि 7थि दीक्षान्त जथुम्मायाव बाहागो लादोंमोन आरो माजुलि हारिमुआरि मुलुगसोलोंसालिनि ग्रेजुएटफोरखौ बोसोनारि दैदेनगिरि लानो आरो सैथोथि आरो बिबानजों समाजखौ सिबिनो खावलायदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।